แดงขนาด Hello everyone, good morning and welcome back to my channel. So लोगोफोर दायो नै आङो थांनो नागिरदों आयं दांखोलोदोनि जेनाखि फिसाजोनि आथिमंगल आरो स' दायो आं न'आव दङ ओमफ्राय बिनिफ्राय आं थांगोन काजिगावनिफ्राय टिपकाय आरो टिपकायनिफ्राय डाइरेक्ट आयं दांखोलोदोनि न'आव आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांदो लोगोसे लोगोफोरनि आं दायो काजिगावआवहाय रुमावहाय मोनसे फिसा बुस्थु लांफैदोंमोन ओमफ्राय दा थांसिगोन सेसापानि बेनिफ्राय डाइरेक्ट टिपकाय रुमनिफ्राय ओंखारबोबाय आङो ओमफ्राय बैयाव गेस अफिसावहाय आदा लाहा दं ज' लोगो नांनानै थांसै बारबायना औ लग्ला जाबायना आंजों थांसै आरो लगमोननाव दसे फैदोंमोन हेलमेट लाबाय बाइकजोंसो थांसिगोन लोगोफोरजों ओंखारबाय नै जों थांसै दायो जों मोनागोन टिपकाय मा दालां बियो आयु आयु संकस ब्रिज थैखागोनलै नै गिबि आंथ' गिबावसो थाबायनोनो मिथियाखै नै फैगासिनो दङ जायगायाबो नामाबो मा होनोमोन फटक खाथा ना मा नामोन सौखा आयु रोमै आइलि जाइलि हाद्रिजों मोनबोजोबबायलै माइरिबो सिगां बेक साइडजों मा रोखोम आइयो नायजाला थाब कालदाब बुंबाय आङो बोथोरा एकदमबारे गोजोन मोजाङानो उरायद्लाजोब्बायसो आंना खानाय खुनाय नायजाला आयै चलो एसे जागासिनो दतमा मोनफैबाय जोङो फैग्रा साथामा नायदो बे सासे सासेया आं दोनै बेजों भिडिअ'बो लाया फट'बो लाया मा नों वास खालामबाय गारिखौ माथो साफा खालामो मैयासो खालामदोंमोन नंगौ आयदै नै बेखौ जिरायसिननानै थांसै लांखांनाव फाइनालि सफैबाय नै जों लोगोफोर सफैदो नै बिसोर साथामाबो जेबो नङालै दसेया जेबो नङा माखो फाइनालि जों मोनफैबाय नै लोगोफोर एकदम आं नै जोमैनि खाथियाव दंथारो लोगोफोर
आइलि जाइलिलै भगबान नैखौ खेबना लाङो माइनाव Nangla nole ori la ole kopi langsung para brother di student tarap dalang bunuh aja bila lau dong mau gue ada yang production aku jam 6 ya guys kamu siwan mati dengan ya kisah Selai lah lah. Galin Dikasih wajib kan? Abang, ini mana mana nih? Senang mana sih punya? Lagi mana sih? Kamu dan nangis juga. Kurus hasil lain. Ayo nih. Ajo. Grup siapa nanti namanya? tempat mereka bukan ada Uma mana mau nih? Mana? Balang aja Uma lah. Online ini. Nah, Oma jas. Abi training kan जानाय
खुरै बे जाबनाया गंथाम ना गंब्रै दं बेसेबां दाबो जागाया मा जाखो बे जाबाय थिबखायनि गासिबो आंल' नङा केमेरामेना थिबखायनि नङा गासिबो थिबखायनि ओरैनो माबा मोननाय सानै दायो जों जाखांनानै थांफिन नांगोरबाय ना जाखांबाय आंखौ खेबनोलाय मोनसे भिडिअ लाग्रो दे भिडिअ गैला फट'खौ खेबदो दे खोना फट' मोजां गायं दे जेबो जाबजुबबाबो हा जाबाय दे साननो हायासै आं बाय गायं बाय मादो ओमफ्राय लोगोफोरजों मा होनो थांनो नागिरबाय आरो दायो बेलासिबायानो फट' शुट सोलिदोंना भिडिअ